जोंनि थाखाय दुखुनांथाव मोनसे परिबेस जाना दं। जिहेतु एबार सेल्फ इमाराइजेसन जागासिनो दङ। बेयाव जोङो मा लिरगोन कार्बि आंलंनि बर'फ्रा बेखौ थिरांथा लानो हायाखै। मानोना कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल नङा। एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना दं, एसके रन्जन दैमारि। बेखौ बर'ननायनि थाखाय दाख्लैबो जों सावरायदों बे आयदाखौ। आरो गुबुन गुबुन हादोराव एबा रायजोआव जेब्ला केसफोर जाना दं बेखौ स्र' खालामनानै बेखौ मोनसे सावरायनायनि गेजेरजों बेखौ बर'ननायनि बाथ्राखौ दाख्लै नित्यानन्द राय बिथाङा हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बेखौ थि खालामगोन होननानै जों फोरमायदों। दाख्लै थांनाय 13 आगस्ट खालि दिल्लीनि लुधि स्टेटआव थानाय भारत सरकारनि नखर बिफाननि मन्त्रि हम मिनिस्टार रायजिकनि नित्यानन्द राय बिथांजों जोङो गासैबो थामथि बर' गोजोन गोरोबथानि एबा बिटिआर सुक्तिनि सागानगिरि आफादफ्रा जयै थांनानै थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेब्ला दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव बिथांखौ लोगो हमनानै जों रायज्लायनाय जायो। गाहायै दुलाराय बर' फरायसा आफाद, जों खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउबिपिअ आरो एनडिएफबि जों मोनथाम हान्जाजों जयै थांनानै बिथांजों रायज्लायहैयो। आरो बे सावरायनायाव दानि राज्य सभानि एमपि मानगोनां प्रमद बर' बिथां आरो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा थाफायो। आरो बे सावरायनायाव गोबां सुक्तिनि दफाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। गिबियै गाहायै बिटिआरनि सिमा बारायनाय बेखौ सावरायनाय जायो, बिनि सायाव गोबाङै सावरायनाय जायो। आरो बिनि सायाव मा बिथांखि लाबा बे जाफुंगोन बिनि सायाव माखासे पलिसिफोर लानायनि बाथ्रा दिहुननाय जायो। आरो बिनि बादैबो कार्बि आंलंनि जिथु जेंना जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव मोनसे परिबेस जाना दं। जिहेतु एबार सेल्फ इमाराइजेसन जागासिनो दङ। बेयाव जोङो मा लिरगोन कार्बि आंलंनि बर'फ्रा बेखौ थिरांथा लानो हायाखै। मानोना कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल नङा। बेयाव बर' एबा बर' कसारि लिरनो होआ, बिसोरखौ आदार्सआव लिरनो होयो। बे गिदिर जेंना जानानै दङ सेन्सासआव। बिनि थाखाय बिनि सायावबो सरसा जायो। आरो बेखौ थाबैनो बोरै सुस्रांनो हागोन बिनि सायावबो रायज्लायनाय जायो। आरो बिनि बादैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै दाफुंनायनि सायाव सावरायनाय जायो। आरो जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि बेलायाव जिहेतु 15,000 कौटि बिटिआरनि पेकेज हिसाबै होदोंमोन, किन्तु बे पेकेजनिफ्राय बिटिआरनि बायजोआव बर'फोरनो जेरावनाखि 10 लाखनिबो बर' सुबुं दङ, 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दं, बे बर' सुबुंफोरनो बिनि थाइसेबो रां हरनाय जादिया। गतिके बिनि सायावबो सरसा जायो। दा बेखौ खोब गुरुत्त सहकारे लादों भारत सरकारा। आरो नित्यानन्द राय बिथाङा हम मिनिस्टारजों जिहेतु रायज्लायनानै बिथांनि डाइरेक्सनाव बे सावरायनाया जादों। बेनिखायनो बिथाङा मोनसे थारिख होफिनदों जे फैगौ सेप्तेम्बर दाननि फार्स्ट उइकआव गिबि सप्तायावनो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों इउबिपिअ जयै बिनि सायाव सावरायनाय जागोन। आरो सावरायनायनि गेजेरजों आगुनियाथ' थांबाय बे बाजेटआ, दा गोदानै बिटिएसनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जौगाथायनि थाखाय मा डेभेलपमेन्ट स्किम हमनो हायो इन जेनेरेल बिनि सायाव सावरायगोन। आरो नैबे काउन्सिलखौ दाफुंनाय आरो बिनि बिसायख'थि खुंनायनि सायाव सावरायगोन। बेफोर आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो जों नुबाय थादों जिहेतु आसाम सोरखाराबो नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होनानै बिसायख'थि खुंनाय बेलायाव खोब गोसो होनानै खामानि मावदों। जायनि जाहोनाव 958 गं गामि दासिम नटिफाइ खालामनानै सोबाय गिबि खेबाव। आरो दाख्लै नैथि खोलोबाव जों 161 गं गामि सोदोंमोन, बेनिबो माखासे गामिया सोसनजाबाय आरो एसे आद्रा दंबावो। जोंना नैबे सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै एसे दावराव दावसि जादों। बेखौबो जों दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे गरन्थ'आव फैदों। आरो जों रायज्लायबावनो दं आरो गभर्नमेन्टजोंबो बेखौ रायज्लायनो गोनां दं। गभर्नमेन्टआ जिहेतु मोनसे डिसिसन लाना केबिनेट मोनसे सिद्धान्त लानानै दोनदों, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय बर' गामिफोरखौ जाहाथे बिटिआरआव हाबखांनायनि उनावसो
आद्रा थानाय गामिफोरखौ मोनसे रिकेबिनेट सिद्धान्त लाफिननानै सोनांगौ होननानै जिहेतु सरकारा डिसिसन लादों गतिके बे बेलायाव सोरखारजोंबो एसे रायज्लायनाय दङ आरो जेसे हायो एसे थाबनो माखासे हाबनांगौ गामिफोरखौ थाबैनो सोनांगौ होननानै जों मोनथाम आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जयैनो भारत सरकारखौ जों नारसिनदों। बे सावरायनायाव जों गोबां खेब सावरायगासिनो दङ आरो जों सावरायबाय थानायाव जों फोजोबनो हायैयाव बेनि जिथु जेंना बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ हस्तक्षेप खालामदों। बिथांजों सावरायगासिनो दं। सावरायनायनि गेजेरजों जिहेतु राभा हासंआव खावसेयानो बर' गामि 780 गामि दङ बिनि मादाव 312 गं गामि गेदेर गेदेर गामिफ्रा बर' गामि गतिके बर' गामिफ्रा जुदि ओंखारबोयोबा बिसोरनि जिथु सिक्सडेल बे जानाय नङा। गतिके बेखौ जोंनि माहारियारि आफादफोरनि सायाव सोनारालासिनो बे जायगानि जेब्ला दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफ्रा जुदि बर' कसारि काउन्सिलाव थानो होननानै जुदि गिबि मन्थ्रिनि सिगाङाव राययो अब्लाना बिथांमोना बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव थानो हागोन आरो बिथांमोनहा जुदि सिक्सडेलाव थायो होनना बुंबा बिथांमोना सिक्सडेलाव थानो हागौ। गतिके बे रायलायनाया गिबि मन्थ्रिजों बे ओनसोलनि गासैबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों गिबि मन्थ्रियानो रायलायगासिनो दङ। बे दिनैसिम थि जाथ'वाखै। थि जानायनि उनाव बिथांमोना थि खालामगोन रादाय होगोन जे राभा हासंआव थागोन ना बर' कसारियाव थागोन बिथांमोनासो बेखौ थि खालामनो हागोन। थानाय जेब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना दं जेसके रन्जन दैमारि बेखौ बरनायनायनि थाखाय बेखौ दाख्लैबो जों सावरायदों बे आयदाखौ आरो गुबुन गुबुन हादोराव एबा रायजोआव जेब्ला केसफोर जाना दं बेखौ स्र' खालामनानै बेखौ मोनसे सावरायनायनि गेजेरजों बेखौ बरनायनायनि बाथ्राखौ दाख्लै नित्यानन्द राय बिथाङा हम मिनिस्टारजों रायज्लायनानै बेखौ थि खालामगोन होननानै जों फोरमायदों।